대신 나오대. 비자라 비스방 동아이. 노 치스타 칼로 더. 말아보근. 말아보근 네. 마게 더. 예, 당근데? 예, 더 말아. 더. 얘들 파이팅 세. 더. 자기다. 왜 글로 와좀지. 그거 밑으로 파이팅 차. 왜 칩시다. 놓고 나라. 다평 스타일리스트. 또 누구 나가래. 메모리 비자 좀 세. 그거 좀지 밑으로 파이팅 파디려. 네, 친구 비시 막는. 잡아이 투르 빨리 나한테 가능하. 더 잡아이. 난 도시인데 얘도 정강하네 더. 난 도시네. 꼬르만 들어가 판교 단시배. 내 판교 놀러 제랭 시배 아무거나 인지. 우후. मा खालामदों? संदों नै थावा दैयानो रानाखै बेरजागोन दिनै नै बिमाबो गैया बिबैबो गैया ओंख्रि संनो नागिरदों मालाय नै बिबारा जि आराम आराम बारनानै दं गोथाङा नै आंहा सेन्देलबो गानबोआखै आथिङाबो आंनाबो दोलाबजोबनायसो दे नोंसो खागोन दे होमबालाय गावसो खायोनो मालाय मा खालामदों खिथाद' माजों जागोन ए आंखौ खाहोबावानो हायो मालाय खायोनो गावसो दे ओरै खाफै नै बिथिं मोजां दंथारो नै फैबायदां आबै आबैया फैबायथ' आरो सिरि था दे खादो गाव सङोनो ओंख्रिया ओमफ्राय मैथा खागासिनो रायलायदों सोर गथ' नंदा आबै दानो होनामोन हालदै मा ओइ मा खालामदों मावथि बानलु देदों मेथाइखौ खालामबाय मावथि ओंख्रिया जोंनि दं खोन्थायदों ओंख्रिया ओइ मा सिंग्रि सान्दिस्टि आंबो जानांगौ गोथावथार बिदिया ओइ मा खालामदों ओंख्रि संदों जायानो हाय बिराद बासि मैया मिस्थिखौ जादोंमोन थांनो नागिरा न'आवनो मैथा खाफिनसैलाय दहाय खानाया दसे थाथ'दोंमोन खाफिननांसिगोनलाय ओइ बिबारा र' दै जि मोजां बारखादों नै आयै सना माइनाव मासि समायना जबा बिबारा बिदिबो ओंखारबाय ने बोरैबा फुलालानो
जि मोजांखा आंहा माइ गायनानै जि लेथ्रा जानानै दं मोखांखौनो देखायनो लाजिबाय आं मेंब्रां सोमख्लिख्लि जाखाबाय नुवाखै एम्फौआ माबायदि अरबाय थायो एम्फौ सोबनानैनो बोरैबा जाजोबो फुला नै आयु लासिंसिं बायखाया आं बेफोरखौबो बारबासो मोजांसिगोन हाग्राखौथ' जाजोबबायहाय नङानो जि मा बिफां सोरखि नै बेबायदि गिदिर गिदिर बारखायो दे एसे खाबाव ए दाखालि जानुवारिनि अमाया हनै बिसिना मानै मा जालायखो गथ'खौ गिबाय बियो खाथियाव थांनानै फिननो नागिरबाय दाउआबो गाज्रिखाथार मैथा खादों मावथिया जोंना जि जादों गोथां चलो रे चलो रे चलो रे चलो हरे कहते बाहे आई सिकिरियाने सिकिरिनों बिबाराव बाहायनानै हुनानै मागुरुं बा सिकिरिनों बिबाराव बानानै बिदै सोबदों मानै इखि खिथाबनाय मानबो बिबार बारियावनो मुनुस मायानि मा जालायखोथाय बियाव नांलायलायबाय थायो दसेनो लोगो जायो नै फुङावनो बिदि जाना मादों दाउ गिग्राया दाउजों होसोजाबाय थाबाय गथ'आ आंथ' माथो जि गोसोम जाबाय जों सानैया आयु आंथ' मोदायसो जाबाय मानसिया थांखिया हरदा जोंनो जि गरम माइ गायनोसो थांसै आंहा माला जोबगोन आं मैथा सायदो फैया बियो दे अरा जाम्बि फैला खेबला रदा बेखौ होख्रां हरथारगोन आङो बिमाखौबो जोख्लाबनांगौ ने साला बुग्राखौ नै गरम मोनजोब्बाय जाम्बि मैथाया दा ओमफ्राय माबा मोनजाबा आं दै गैया मैला मोनजाबा दे जि गाज्रि जाखादों फैया आं गोनाङाव फैया दाउ गिग्राया खानाय सिखारना होलायबाय आयौ गरमाव खालासो आं फै दुगैखांबाय नै गथ'आ ओरैनो दुगैबाय जोंनाव थोदो होमबालाय जोंनाव थांसै आब' थालांथों लोगो खन जायाबा सानैजों आयौ आं हालालै खाननो खाना होदो दे गरमाव थोदो माथो होनबाय आंखौ बुखानो जेरनो नै हाला गरमा आं खानायगोनसो दा दे जुदि नों itu susah kak. Sudah udah mikir dengan bahasa bapak ini pak. Isi kalam deh. Ranjang orang kayak siapa dia ranjang saya. Ranjang. Nah masih ranjang kan makanya gua habis itu. Ranjang kalau nih rice rasanya kan mulai baik banget siapa yang hana waita. Ada siapa? Kalau orang karena itu dia kata karena kamu dan juga saya kata siapa? Cuma dibaca bayi ranjang karena gadong. Mari ke sana lagi. Nggak jadi kita udah mobil lama ciknya. Mau mati pilih tangan ke. Ini sih belum nggak, babi sekarang deh. Babi. Gue jangan lihat deh. Wow, ini babi tuh berapa? Ini tuh masih muda masih dengan dia. Karena kita banyak aman.
dah. Bersah bijuli dapat kemani tisu bersama satu demani kuna ba goring ne ayu mayu ayu mayu jak bile ayu mayu ayu mayu ne pun tayam gil nai se kiu ampre mi tanang siko hora ayu mayu ma bagi sekolah bela aku